हेल' फ्रेन्ड्स वेलकाम टु प्रदेप दैमारि इउटुब चेनेल। नै जोङो आदाजों आंजों ग्रामीण बेंकआव फैदोंमोन आरोना रायजोनि जयेन्ट एकाउन्ट खुलिनो। दा मेनेजार गैया जाहैबाय, मेनेजार लानोमोना मेनेजार गैया जाहैबाय बेंकआवहाय, माने गोदान मेनेजार फैगोन जाहैबाय आरोना दा बे ग्रामीण बेंकआवहाय। ओमफ्राय दा मेनेजार गैयिनि खामानि जायासै आरोना जों दा ओमफ्राय चावमिनसो जानो नागिरबाय आरोना। नै चावमिन जाना फैफिनसै, चावमिन जानो थांनोसै। गोबां अनेक बार जाबायना फैनाया? खनब्रै जाबाय, खनब्रै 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 जाबाय। ओरैनो खरसाबो जागासिनो गारि भारा, खरसाबो जागासिनो। 2.5 लाखनि मामलामोन, माला जायो? औ बाथौ मन्दिरनि सोरबा सोरबाथ' मिथिखाबाय लोगोफ्रा, जेनेबा गामि गामि बिदि 2.5 लाखनि माबा सेंसन फैदों नालाय, दा बेखौनो थाबायनो फैदोंमोन आरोना जोंबो। ओमफ्राय जायासै आरो माने फैयाखै। आरो नेक्स्ट सप्तायावसो फैफिननांसिगोन, सारआ नेक्स्ट सप्तायावसो लिंहरदों। नेक्स्ट सप्तायावसो लिंहरलायदों आरोना। बिदिनो थांलाय फैलाय जागासिनो, ओमफ्राय दासिमबो जायाखै आरो बे खामानिया। आंबो अनेक बार फैखानो मोनबाय, माने आंखौबो ओरै मेम्बाराव दोनखादों नालाय बे जयेन्ट एकाउन्टनि माबायाव। दा ओमफ्राय जायाखै आरोना। अब्ला चावमिन जाग्रोसै आरो लोगो। बारा गोथाव नङालै चावमिना। बारा गोथाव नङा। भेज चावमिन आरोना लोगोफोर, भेज चावमिन आरो दावदै होदेरनाय जायासै। गाइस, आङो बे दखानावनो आरोना सिगांहाय बे दखानावनो खेबसे भिडिअ डिलिट खालामहोजाखांबाय आरोना भिडिअ खालामनायनि, आरो दिनै खेबसे खालामबावनाय जाबाय आरोना। मालिका मालिकआ नङामोन बुस्थुआ, सोरबा सेंग्रालै। माबायदि मोनथाय मानसियाबा, बुस्थुआ गावखौ नुखादों साननानै बुस्थुआ दाननो होबायलै। ओमफ्राय दानफिनबाय आरो आं बे दखानावनोमोन आरो। माने गावखौ थाबा जानो बादों आरोना, बोरैबा आंखौ नुदों खोमा बिदि साननानै दानदों। ओमफ्राय गावबो दाननो खिन्थानायखाय आंबो दाननायसै आरोना। नुनायालाय नुवाखैमोन आरो, गावखौ नुवाखै, थेवब्लाबो गावखौ दंथारो सन्देह साननायखाय दानबाय आरोना। दा लोगोफ्राबो एसे मिथिबाय आरोना बे दखानाव एसे घटना जानायखौ। दिनै बे बोरैबा चावमिन जानायाव ग्रोब भिडिअ लाफ्लांनायजों बे घटनाया ओंखारफिनबाय आरोना लोगोफोर। बिदिनो जायो अनेकाव, सोरबाया जेनेबा भिडिअ'आव थाफानो लुगैयो, सोरबाया ओमफ्राय थाफानो बायो आरोना। दा असे लोगोफ्राबो माने गावजों एकदमबारे बेसेबांबा लोगो जालायबाय थाग्रा इसोरबो माने सोरबाया जेनेबा नोंबा आंनि भिडिअ'आव बिदियाव थानो बायो आरोना, थाफानो बायो, माने नुजाफानो बायो।
पाणी आलं एक होतो आलं मिशन जोंना सम्पतिया जोबसै आरोना लोगोफोर जोबसै सम्पतिया